लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों थाखो 9 नि ससियेल साइन्स आयदानि नट्स। बेनिखायनो नोंथांमोना गोबाव खालामाजासे बे नट्सफोरखौ नायनानै लानानै नोंथांमोननि लोगोफोर एबा नोंथांमोननि न'खरनि सोरबाफोर थाखो 9 फरायनाय दंबा बिथांमोननो बे भिडिअनि सोमोन्दै फोरमायनानै होनो हागोन आरो नट्सफोरखौ लिरख'नानै लानो हानाय जागोन। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोनहा माबि नायना लानो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर फैदो जागायदिनि। Ja, baik. Baik. Kamu dah. Kau fikir apa? Kau pilih. Fikir simin pun lain nanti kade. Mata laban sih lah. Laban sih itu memang selero.